25 अक्ट'बरनिफ्रायनो जोङो मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादोंमोन। नाथाय जोंनि 14 नं चिरांदुवार कनस्टिटुयेन्सिनि प्राइमारिफोरा बिराद गिदिर गिदिर जानायलाय जोङो साइकेल हान्थिनायनि हाबाफारिखौ लादों। मानोना आथिंजों हान्थियोब्ला हानजा सुरनायनि हाबाफारिखौ जों फोजोबनो हाया। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों दिनै जों जा प्राइमारियावहाय हानजा सुरफैदों बे प्राइमारिया लामा बिथिङाव एबा हान्थामाला बिथिङावहाय जोबोद गाज्रि, जायनि जाहोनाव जोङो साइकेल हान्थिनाय हाबाफारिखौ दोननानै जोङो आथिंजोंनो हानजा सुरनायनि हाबाफारिखौ बानायदों। बिनि गुबै थांखियानो जादों जोंनि रायजो राजाफ्राबो मेक्सिमाम जोंनि बे लाइमुथि हालामनि रायजो राजाफ्राबो गावसोरनो हान्थिनो लुबैनायलाय जोङो आथिंजोंनो ज' जाजाय लासै हान्थिनायनि हाबाफारिखौ लादों। आं नोंथांनि मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायथिनो नागिरदों, दिनैनि दिनाव फ्राय 2000निबो बारा मानसि हानजा सुरनायाव बाहागो लादों। आं एक्जेक्टलि बुंनो हानाय नङा, 2000निफ्राय 3000नि गेजेराव जागोन। बेखौ जोङो जुदि सानै खरि लायोब्लाबो होमब्ला जोंनिया 6000 मानसिया बावहाय मा जागोन गेदारिं जादों होननानै जों इनडाइरेक्टलि बुंनो हायो। गतिके मोनसे प्राइमारियाव 4000निफ्राय 6000 जुदि रेलियावहाय बाहागो लायोब्ला मोन 10 प्राइमारिखौ नायनानै जोंनि 14 नं कनस्टिटुयेन्सियाव बेसेबां सापर्टार दङ बेखौ नोंथाङा निस्सय स्टाडि खालामनो हागोन। आं बेखौसो बुंनो नागिरो, बेवहाय बेसेबां गामि दङ बेखौ खाम्फाजों लोगोसे हाग्रामायाथ' बुंनो हाखाया। आं मिथिगौ हाग्रामाया 17 बोसोराव देग्लायसो प्राइमारिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौनो सिनायनो रोंदों। आगोल बियो सिनायाखैमोन। थाखानि दादागिरिजों मार्शेल पावारजों मानसिफोरखौ दम होयै बियो राजत्व खालामबोदोंमोन। बियो गुन्दा फिसि राजत्व खालामबोदोंमोन। दिनै बिनि गुन्दाफ्राबो बेखौ नागारनानै आलाय सिलाय जाजोब्बाय। आरो जायफ्रा गु आखोनि सापर्टार BPF हान्जाफोर दङ, जेरै BRTFफोर दङ, जेरै जोंनिया XBLT हान्जाफोर दङ, बिथांमोना गो आखुनि माखासे सोद्रोमाफोरा दिनै UPPLआव जयेन जाफैबाय। जायनि जाहोनाव राहा गैयै जानानै हाग्रामाया बायदिसिना बखिलाबायदों। आं मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंनि, आंनि आफाया बिजनियाव जोनोम जादों, आंनि आइया कख्लाबारिनि हासरायाव जोनोम जादों। अब्ला आं बबेनि नोंथांमोना गावनो स्टाडि खालामदो। आंनि बयनिख्रुइ गिबिसिन मावनांगौ खामानियानो जागोन हान्था मेलाखौ साब सिखोनै एबा स्ट्रंलि जोङो मोनफ्रोमबो गामिखौ राजा लामाजों सरजाबहोनाय। नैथियाव जोंना जेरावहाय इक'नमि बेकबनानो जादों एग्रिकालसारखौ जौगाहोनाय आरो मोनफ्रोमबो न'खरावनो सोलोंथाइनि जोंनि जा आलारि बाथि बे जोंनांगौ। बेफोरनो आंनि गुबै मावनांगौ खामानि। हाग्रामाया हानि पाट्टा होगोन होनदों, 17 बोसोर होगोन होननानै थगायबोदों। आरो आं बेखौ सासे मुर्ख लिडार होननानैसो बुंगोन। माब्रै मुर्ख लिडार होनगोन? एकर्डआवहाय लायनो बिथाङा होनदों जोंहा इलेक्सन खालामनायनि दफा मोनसे दंफायो। नोंथांनि गेजेरजोंनो आं बेखौ खावलायदों, बिथाङा सासे रियेल लिडारब्ला बबे दफायावहाय इलेक्सन खालामनायनि बाथ्रा दङ नोंथांनि मिडियानि गेजेरजोंनो बिथाङा बुंथों। आं बेखौ चेलेन्ज खालामो। मानोना जोंना इलेक्सननि बाथ्रा गैया, जोंना लुखांफिननाय दाखांफिननायनिसो बाथ्रा दङ, जायखौ होनो जोङो इमप्लिमेन्टेसन।